दिनै फुंनि 5 बाजियाव एनडिबि प्रग्रेसिभनि आगुनि फाइनान्स सेक्रेटारि बि देदसुङा रुंसारि जालांबाय। बिथाङा फ्राय 2 बोसोरसो बेमाराव गोग्लैना दंमोन, ट्रिटमेन्ट लाबाय थादोंमोन। ट्रिटमेन्टआ गेजेर ससे जथेस्थ डेभेलप जाबाय, मोजां जाबायमोन, खिन्थु थांनाय बे 6 मासनि भितराव बे आरो गाज्रि जाफिनदों। बेनिखाय दिनै बे बेमारावनो बिथाङा रुंसारि जालांबाय। बिथांनि बे रुंसारि जानो जों एनडिबिनि जानानै दुखु फोरमायदों। लोगोसे बिथांनि न'खर, बिथांनि बिसि आरो गथ' सानै जि थालांबाय, बिथांमोननि प्रति जोंनि दुखु फोरमायनायखौ दिन्थिबाय। बिथाङा हारिनि थाखाय जिखिनि दुखु खस्थ' खालामदों बेखौ जों अरायबो गोसोआव लाखिगोन आरो बिथांनि जिखिनि सेक्रिफाइस जातिनि मुङाव बेखौ जों गासै बर' हारियानो गोसोआव लाखिनायोब्ला बिथांखौ सनमान होनाया जोंहा दायित्व दं आरो जों बिथांखौ अरायबो सनमान होगोन। जोबोद दुखुनांथाव खौरां। 30 बोसोर नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्ड आफादजों हारिनि माहारिनि थाखाय आखायाव हाथियार लानानै सोमावसारबोबाय थानाय आंनिनो लोगो असे देदसुं बसुमतारी, बि देदसुं आरो जनार्दन बसुमतारीया दिनै फुंनि 6 बाजि समाव जोबथा बिथाङा हां लायो। बियो हारिनि थाखाय, माहारिनि थाखाय आरो स्पेसियेलि एनडिबिनि थाखाय मोनसे दुखुनांथाव मोनसे खौरां। बिथाङा आफादाव थानानै आफादनि डिसिप्लिनखौ गोख्रोङै मानिबोनानै दावहा होबोदोंमोन आखायाव हाथियार लानानै। 30 बोसोर बिथाङा आफादाव थानानै खामानि मावबोबाय। बे गोलाव समाव बिथाङा गावनि रोंगौथिजों मालाबा फाइनान्स सेक्रेटारि आरो उनावहाय एनडिबिपिनि गाहाय नेहाथारि जानानै हारिखौ सिबिबोदों। जि मोनसे बिथाङा आफादाव थानानै जि सेक्रिफाइस खालामबाय, बे सेक्रिफाइसआ दिनै बिथांनि जिउआव बेखौ बुंनानै जों फोजोबनो हाया। बिथांनि सेक्रिफाइसआ हारिनि थाखाय गोबां बेसेन गोनां। बिथांनि सेक्रिफाइसखौ जों जेब्लाबो गोसोखांबाय थागोन, जोंनि गोरबोआव थाबाय थागोन। जों बेखौ जेब्लाबो गनायनानै सोलिगोन। बिथांनि जिउआव जि नाजादों, बे नाजानाया दिनै नेहात नङा। सिजफायारनि उनाव गोलाव सम भारत सरकारजों पिस प्रसेसआव बिथाङाबो बाहागो लाबोदों। बिथांनि जि मोनसे रोंगौथि, बिथांनि जि मोनसे एडभाइस आफादनि थाखाय, हारिनि थाखाय, जोंनि थाखाय बेसेन गोनांमोन। बेनिखायनो जों दिनै बिथांनि कन्ट्रिबिउसनखौ जेब्लाबो गोसोखांगोन आरो बिथांनि जि सेक्रिफाइस बेखौ हारिनि गेजेराव अराय सम गोथां महरै दोनबाय थानो जों नाजाबाय थागोन। दिनै जों बर' माहारिनि थाखाय दुखुनि सान होननांगोन। मानोना बर'नि जि गादब जानाय, सोबख'जानाय, नासयजानायनि थाखाय जि गोलाव जुजिनाय, जायखौ जोङो गिबियाव बड' सिकिउरिटि फर्स होननानै मोनथियोमोन, बेनि उनाव आफादा गुबुन गुबुन थासारियाव बिनि मुंखौ सोलायनानै एनडिबि लाफैदों आरो बिनि उनावहाय बे आफादा माखासे थासारियाव गावनानै गुबुन गुबुन हान्जा जादों। जों बयबो मिथिगौ एनडिबि प्रग्रेसिभ, संबिजिर, धिरेन ग्रुप बिदि जाफैदों।
बिनिनो सासे आगोलनिफ्रायनो गोख्रोङै खामानि मावबोबाय थानाय बयजोंबो मोजां मोनजाग्रा सासे गोग्गो गोथार गोसोनि जुजारु प्रग्रेसिभआव बिथाङा फाइनान्स सेक्रेटारिमोन। बिथाङा गोलाव सम गानो रोङै बेमार केन्साराव भुगिनानै दङमोन। दिनै बिथाङा अदालगुरियाव बिथांनि जि न' बेवहाय जोबथा हां नागारबाय। जों बेवहाय अदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारिजों लोगोसे आं जिल्लानि जानानै नुजाथिफैदों। बे समावहाय आं दुखु फोरमायो। बिथांनि जि जुजिनाय जि नाजानाय बियो दिनै निस्सय माहारियाव अबदान जानानै थाबाय। दा मिजिंथिदों बिथांनि जिउ सोलेरा सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनथों। बिथाङा सोरगोनिफ्राय जोंखौ जि जोंनि माहारि दानायनि जि जुजिनाय बेवहाय मदद होथों आरो लोगोसे बिथांनि न'खरनि जि सोद्रोमा बाजैजों लोगोसे गथ' गथाय बिथांमोनखौ नायहरथों बेखौनो मिजिंथिदों। बिथांनि जिउ आत्माया सोरगोआव आलो गोजोन थाहैथों बेखौनो आरज गाबनाय थाबाय।